खुलुमबाय आं mainao बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ थांनाय माखासे सान सिगां खौरां बिजोङाव रुजुगोरा मोसाहारिया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथांखौ गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बारग' NDFBनि थाखाय हाबसनना खामानि मावदों होनना बुंनायखौ लाना गोख्रों फिनजाथाय खालामदों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आफादा। बारग' NDFBनि खामानि मावना होनाया गासै दैदेनगिरिनि खामानि बे खामानि मावनायखौ सोंखारिनो रावहाबो मोनथाय गैया जों BJP BPF UPPL एबा कंग्रेस दोलोआव थांनो नागिराखै होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बर' सुबुं जथाइ आफाद BPCC नि जर'खा जथुमाखौ मैया रङिया फरायसालिमानि अडिट'रियामाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। बर' सुबुं जथाइ आफादनि गाहाय लिंथुमगिरि शिबराम बसुमतारीया मासि लानानै दैदेननाय जर'खा जथुमाखौ मेहेरगोनाङै बेखेवनानै होयो एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथाङा। जर'खा जथुमायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बुङो BKWACआ बर'फोरनि थाखायल' बेखायनो एबसुआ बर' हारिनि सार्थआव बेखौ थाबैनो आबुङै मावफुंहोगोन होननानै लोगोसे हाबाफारियाव BKWACनि लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारियाबो बुंथिगिरि महरै बाहागो लादोंमोन। बे जर'खा जथुमायाव मिरु एबसुनि गुबुन गुबुन आफादगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। बावैसो सान सिगां बिटिआरआव खुंजानाय टेरिट'रियेल आर्मि थिसनथाइ रेलिफोरखौ लानानै ब्रिगेडियर अक्षय कापुरजों फिथाइगोनां सावरायदों CM प्रमद बर' बिथाङा। CM प्रमद बर'आ बुंथियोदि ब्रिगेडियर अक्षय कापुरा बिटिआरनि सा 452 गोहोगोनां लाइमोनफोरखौ थियारि खालामनायाव मदद होनो थाखाय गासैबो गोनांथार हेफाजाब होनो खोथा होदों जायफोर लिरनाय आनजादनि थाखाय देहायारि आरो सावस्रि आनजादखौ उथ्रिसारनो हादोंमोन। इंराजि गोदान बोसोरनि सिगां हान्थामेला बिफाननिफ्राय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो पुलिस आउटप'स्टनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव गोख्रों सिग्रोमदों गारि सालायगिरि बिथांमोनखौ क'क्राझार हान्थामेला बिफाना मैयाबो बेलासि समनिफ्रायनो कारिगाव साखाथियाव हान्थामेला बिफानजों लोगोसे कारिगाव पुलिस आउटप'स्टनि पुलिस बिथांमोना जौ एबा निसा लानानै गारि सालायगिरिफोरखौ गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि बानजायदोंमोन। थांनाय मैया 11 दिसेम्बरनिफ्राय जागायबाय आसाम सोरखारनि 12 साननि हाबाफारिखौ फरायसाफोरनो स्कुटि साइकेल आरो आनन्दराम बरुवा बान्था 2024 खौ गथायगोन रायजो सोरखारा। हाइस्कुल लिभिं सार्टिफिकेट एबा मेट्रिक आनजादाव जाय फरायसाफोरा 75 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादोंमोन बै फरायसाफोरनो आनन्दराम बरुवा बान्थानि गेजेरजों 12,500 रां बान्था महरै होनाय जागोन लोगोसे थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनोबो साइकेल राननानै होनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्ला खुंथाइ नेहुरु युवा केन्द्र मिनिस्ट्रि अफ इउथ एफेयार एन्ड स्पर्ट गभार्नमेन्ट अफ आसाम रुनिखाता फरायसालिमानि NSS आरो रुनिखाता गोजौ आरो गेजेर फरायसालिमानि बानजायनायजों रुनिखाता गोजौ आरो गेजेर फरायसालिमानि नबलाङाव जिल्ला खोन्दोनि युवा केन्द्र उत्सव खुंफुंदों। हाबाफारियाव बाहागो बायदियै हानजा आरो हारसिं बिगियान मेला दिन्थिफुंनाय यं आर्टिस्ट केम्प पेइन्टिं यं राइटार्स केम्प पएट्री फट'ग्राफि वर्कशप डिक्लेमेशन कन्टेस्ट कालचारेल फेस्टिभेल ग्रुप इभेन्ट बायदि बायदि हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। गावखौ बावसोमनानै गोबाव सम हाथियार हमनानै हारिनि थाखाय सोमावसारनाय बिहोमा होनाय एक्स NDFB बि थुलुंगा दिपक बर' बिथाङा मैया रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला माखासे देहायारि जेंनाजों नाख्रेब जानानै मैया बड'पुराव थानाय गावनि आंगो न'आवनो
रुंसारि जायो बि थुलुंगा दिपक बर' बिथाङा। तामुलपुर जिल्ला एबसुजों खुंफुंजानाय आनजाइसा रोंगौथि सायख' आनजाद 2024 मायथाइनि फिथाइखौ मैया फोसावबाय। तामुलपुर जिल्ला आनजाइसा रोंगौथि सायख' आनजाद 2024 मायथाइनि सामलाय आफादनि मासिगिरि बासिराम रामसियारिया खौरांगिरि मेल लादों। थांनाय 1 दिसेम्बर खालारखालि तामुलपुर जिल्ला एबसुआ थाखो 6, 7 आरो 8 नि फरायसाफोरनि गेजेराव आनजाइसा रोंगौथि सायख' आनजाद 2024 खौ खुंफुंदोंमोन। तामुलपुर जिल्ला एबसुजों खुंफुंजानाय आनजाइसा रोंगौथि सायख' आनजाद 2024 आव गासै 1692 सा फरायसाफोरा आनजाद होगिरि बिजाथि महरै आनजादाव जिरायदोंमोन। फैगौ 20 दिसेम्बर खालारखालि तामुलपुर जिल्ला एबसुनि खुंफुंजानो गोनां नैथि बोसोरसालिया जथुम्मायाव तामुलपुर जिल्ला एबसुजों खुंफुंजानाय आनजाइसा रोंगौथि सायख' आनजाद 2024 मायथाइनि जाफुंसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायगोन। सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसानो 10,000 रांजों लोगोसे मान बिलाइ आरो गांसे आर'नाइ बावनाय जागोन। नैथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो 7,000 रांजों लोगोसे मान बिलाइ आरो गांसे आर'नाइ बावनाय जागोन। लोगोसे थामथि मासि आवग्रिनो हानाय फरायसानो 5,000 रांजों लोगोसे मान बिलाइ आरो गांसे आर'नाइ होनानै मान बावगोनखौ फोरमायदों तामुलपुर जिल्ला आनजाइसा रोंगौथि सायख' आनजाद 2024 मायथाइनि सामलाय आफादनि मासिगिरि बासिराम रामसियारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।